खोजोमा बिदै एवनोसै सेनेनेने होनसै जाबाय थावा जाबाय नायदो लोगोफोर खोजोमा बिदै एवनायखौ वा गारबाया मेरला बिमबा जायो बेफोरबायदिखौ मारामावनो गोथाव साराय मारामजोंसो गोथाव मोनजायो खोब्राया खोब्राया हरदो मा भाजा खिथादो खिथायाबो मा भाजा मानामुनि आलु सबाय बिमा मानामुनि आलु सबाय बिमा खोबदो लाव अमा बेदर र' गाइखेर भाजा एरनाय जाबावनोसै रायजोफोर खोजोमा बिदैखौ र'ब्रा हालदै हराखै खामथामसैसो थावा माबायदि जादोंमोन संख्रिखौ हरग्रोदो एसेल' हरगोन संख्रि दसे थानानै हालदै होगोन साराया एसे गेदा जादोंलै खोना नायनोबा नुबाय जोंनि ओंखाम संग्रानि लोकेसना बार खोलो खोलो हाबफैयो ओमफ्राय नैबे जागालिया मानामुनि भाजा जादों ओमफ्राय नै जोंना हायाव थाजोबो मालायफोरना दोनग्रा दङ जोंना दोनग्रा गैया बाथाम दोलाबायनायसो दङ दोनग्राफ्रा नै जोंना दोनग्रा बाथाम दोलाबायनायसो ओमफ्राय न'थारखौ खिथाबावोना न'आ एक सालिया जोंनि ओंख्रि जानाया एबारना हालदै होनोसै थारमाने गोमो जाथ'वाखै एसे हरबाव हालदैया एसे साइज जाहांबाय नोंथांमोन जोंनि खोजोमा बिदै एवनाया एसे खामथाब एवनोसै पास मिनिटनि उनाव एरबावनोसै एबारना खनसेबाव जायाखै हा ओंख्रिया लावा ओमफ्राय मानामुनि आलु भाजा दावदै भाजा खोजोमा बाहासे भाजायानो सबाय बिमा आलु मानामुनि आरो लावजों सयाबिनजों बिदियाव थाब जायो साखि हांहां गुरहांहां बारियावनो जारौ रौ जाखाबायद्रा नैबे साइडजों इसोर बावनो ओइ आबैनो एसे नांला दोनहरथ' बेहाय दोनहरथ' आं नोंसोरजों जालालै आं बाहेरायाव थांसै
गरम जासिगोनथ' आरो बेयाव मा ओंख्रि मोनलाय